खुलुमबाय दिनै 5 मार्च 2024 मंगलबार आसामनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सुरु फोथाराव 5 सुबुङा ओरैनो ब्लेंक फायार खालामनायनि जाहोनाव लकेलनि मानसिफोरखौ डिस्टार्ब खालामनायनि जाहोनाव 5 पुलिसजों हमजादों। दायनिगिरिफोरा आइसां थाबायाव हरनि समाव गारिजों थांनानै जौ लोंनो बिदोंमोन, नाथाय थाबानि मानसिफोरा जौ गैला होनना बुंनायाव आरो जौखौ होयैनि जाहोनाव बिसोर रागा जोंनानै ब्लेंक फायार खालामदोंमोन। बिनि उनाव थाबानि मानसिफोरा 5नि गेजेराव 2खौ हमनानै सुरु फोथार पुलिसनि आखायाव गथायनाय जायो आरो 3बो दायनिगिरिफोरा स्पटनिफ्राय खारलांनो हादोंमोन, नाथाय उनावहाय नायबिजिरनानै 3खौबो हमफिननाय जादों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय गजेन बरा, दशरथ सिंह, सचिन शर्मा, अभिमानु दास आरो उत्तम दास। आसाम पुलिसा चिरां जिल्लानि सिङाव थानाय पानबारियाव अपारेशन खालामनानै आयेननि बेरेखा लांनाय जौ हमदों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय मन्टु दैमारि, 36 बोसोर बैसोनि, आरो बेनिफ्राय पुलिसा 2 कार्टुन जौ हमनायजों लोगोसे 85,000 रांबो हमदों। गाजियाबादआव सासे 55 बोसोर बैसोनि सुबुङा गावनि बिसिखौ बुथारनानै बिसिनि गोथै सह'जों न' सिङाव सानब्रैसिम रावनोबो खोन्थायालासिनो थाफादोंमोन। सानब्रैनि उनाव गोथै सह'आ गेसाव गोसाव मोनामनायनि उनावसो न'निफ्राय ओंखारनानै आं आंनि बिसिखौ बुथारदों होननानै रायजोफोरनि सिगाङाव होसिख्रावना बुंदोंमोन। उनाव लकेलनि मानसिफोरा पुलिसखौ लेंहरनायनि उनाव पुलिसआ गोथै सह'खौ बोखांनानै दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिनि फिसायनि मुङा जाबाय भारत सिंह, 55 बोसोर बैसोनि, आरो बुथारजानाय बिसिनि मुङा जाबाय सुनिता, 51 बोसोर बैसोनि। भारत आरो सुनितानि गेजेराव नांलाय खमलाय जादोंमोन, बेहायनो बे जाथाया जादों। ग्रेटार नयडायाव गंसे मलाव सानिफ्राय सिलिंआ हरखाब बायना गोलैनायाव 2 सुबुङा थैदों आरो बे जाथाया ब्लु स्पेयार मलाव जादोंमोन। लोगोसे बे जाथायाव गोबां सुबुङा जोखोम जादों। थैनाय 2 सुबुंनि मुङा जाबाय हरिन्द्र पाठी आरो शाकिल। फिसाजोआ जुलि जायैनि थाखाय फिसाजोखौ बुथारदों। राजस्थाननि हनुमानगढ़आव सासे 36 बोसोर बैसोनि सिख्लाखौ नखरनि मानसिफ्रा बेखौ जुलि हरनो नागिरबाय थानायाव सिख्लाया जुलि जाया होननानै नेवसिबाय थानायनि जाहोनाव जुलि जायैनि थाखाय बिफाया गोबौ आचारजों गाग्लोबनानै बुथारदों। बुथारग्रा बिफानि मुङा जाबाय गोविंद सिंह, 55 बोसोर बैसोनि। गोविंद सिंहआ आबादारि महरै खामानि मावो। गोविंद सिंहआ गावनि फिसाजो कृष्णाखौ जुलि जानो थाखाय नारसिनगासिनो दंमोन, नाथाय फिसाजो कृष्णाया आं जुलि जाया होननानै बुंबाय थानायाव कृष्णाया जेब्ला गावनि रुम सिङाव उन्दुगासिनो दंमोन अब्लानो बिफाया रुम सिङाव थांनानै बे जाथायखौ खालामदोंमोन आरो जाथाया जाखांनायनि उनाव कृष्णाखौ हस्पिटालाव लांनाय जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै आरो जाथायनि उनाव बिफाया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हाखौ लानानै बारग' एनडिबिफोर आरो बरबरि ओनसोलनि रायजो राजाफोरनि गेजेराव बेले बेजे थासारि सोमजिदों। बारग' एनडिबिनि सोद्रोमाफोरा बरबरि ओनसोलनि टनबिलनि हाखौ सेनानै लानायनि अजद दैखांदों। रायजो राजाफोरा बुंगोन, आं हसा बाथ्राखौनो बुंगोन, कारन बे जिथुनिखि जोंनि बरबरि रिजार्भआव एनडिबिआ दखल लाफैदोंमोन। जेब्ला बे दखल लाफैनायाव सुक्ति खालामदोंमोन, बे सुक्ति खालामनायाव जनामोन दं, गबिन्दमोन दं, बिथांमोना थारमाने गावसोरनि जिथुनिखि सुक्ति जायो बे सुक्तिया जोबनाय लोगो लोगो जों बेखौ हगारनानै होलांगोन आरो नोंसोर जि खामानियाव बाहायनो हागोन, कलेज बा माबा उन्नत माबा खालामनो हायो, रायजोनि मोजां खामानियाव बाहायनो हायो, बे हाखौ जों हगारना गालांगोन। दिनै बिथांमोना थारमाने बे हाखौ सेनो नाजादों। जोंनि बरबरि आन्सलिक कमिटिनि हाखौ 12 जन सुबुङा थारमाने एनडिबि एक्स एनडिबिफोरा दा इसोर सेनो सेस्था खालामबाय दङ, नाजाबाय दं सरकारजों। ओजोंहा फेरेंगा माबा माबि मा होनलै माबाया बुहुमुखिनि माबा लेड एडभाइजार बर्डनि चेयारमेना अनजालु बिथांमोनजों लोगो हमलायनानै बिथांमोना थारमाने हाखौ जोंनि बरबरिनि हाखौ सेनो नाजाबाय थादों। जों आरो
रायजोआ बे हाखौ कुनु दिनाव हगारना होनाय जाया जों बे हाखौ जों रायजो राजा गासैबो लोगो नांनानै आनसलिकनि जानानै बिसोरखौ उइसेट खालामनानै जों होखारगोन बे होखारनायाव सोरबा माबा जायोबा जों नांलायनांगौ बुलायनांगौ जों दं जों रायजोफ्रा दं रायजोफ्रा बयबो मदद होनांगोन रायजोफ्रा जों हगारा जोंनि हाखौ जों हगारा कारन सुक्तियावनो लिरखानाय दंखायो बे सुक्तियाव लिरखानाय दङ जनामोन दं गबिन्द दं गबिन्दजों लिरनायाव आंबो सायख'हरदो बाजार कमिटिजों लोगोसे आं निजेनो सायख'होग्रा लासित बसुमतारी आं बेखिनिखौनो बुंनो 2005 बे 2005 निफ्राय नै दिनैसिमहालागै इसोर थाङाखै खावसेया थांजोब्बाय मालाय गाव गाव न' थांजोब्बाय ओमफ्राय मात्र दङ इयाव दा 10-12 गिरि इनिफ्राय दा आरो जायगानिफ्राबो सुनो हमदो जोंथ' बे हाखौ आनसलिकनि हाखौ आनसलिकआ बिसोरनो होनो हाया जायगानि मानसियानो हा मोनाखै जों निजेनो मोनाखै बेयावबो जिथुनिखि बाजारनि हा बे बाजारनि हाखौबो जों भागोआव मोनबावाखै बेथ' जों इखौ रानना लानायनि माबाबो बेबस्थाबो लायाखै बेखायनो जों बिसोरनो कुनु जीवन थै होनो हागौ किन्तु हा होनो हाया बे लासित बसुमतारीनि थांखि जय बर' रायजोनि जय बर' रायजोनि जय बर' रायजोनि दा 12 जन बा 12 बिघा इनिफ्राय आरो फारसेथिं लकेल माबायाबो लानो नागिरबावदो लकेल जिथुनिखि लकेल एनडिबि दंबावो इसोर मोनथ'वाखै भागो इसोरो सेकेन्ड ग्रुपआव दङ इयावबो 18 जन ना मा दंबावो बे 18 जन जुदि लायोबा बे जोंनि सम्पतिखौ जों एनडिबिनो मानो हगारना होनो कारन सुक्तियाव दंखायो जोंनियाव जों बिसोरनो हा होनो हाया ओरै होननानै इनिफ्राय बारे बारे जोंखौ माबा खालामदो नोंसोर होआब्लाबो जों सरकारि भाबै लाना फैबाय जों कारन मात्र थाथ'नो थाखायल'सो नोंसिनियाव केम्प खुलिना थागोन ओरै होननानै बुंनाय सुक्ति जानायसिम इनिफ्राय जितियानोखि जोंनि सुक्तिया जोबगोन जोंनि इ हाखौ हगारना गालांगोन दिनै बिसोर हाखौ जोंनिफ्राय सेनो नागिरदों जों बे हा सेनो नागिरनाय माबाखौ जों मानिया जों रावबो मानिया आं बेखिनिखौनो बुंनानै सोर सोर दं बेवहाय नोंथांमोननि जे हाखौ सेनो नागिरदों बेयाव नामफोर दं आं जायगानि सासेबो गैया दा बहानि माने आं सासेल' मिथिगौ हुदुकाटानि फैसा मोननायखौल' आनसलिकनि गैया सब बेलेग जायगानि गोजा किन्तु दा आं एनडिबि फोरनि नामखौनो मिथियालै अ सम्पति दंलाय बिराद गावबा गाव हा दंजोबो इनिफ्राय गैयाबा आलादा खोथा नङा इ मोनदानो जोंनि मथे मोना ओमफ्राय आरो दङ जोंहा मा नाम मोनलाय दै गागेबनि बिजामादैया थाम जारिमिन इसोर दं नामफोरखौ इफोरखौल' मिथिगौ इनिफ्राय बाखि मिथिया आं फ्रान्सिस बेबायदियै इसोरो दङ आरो जाबाय किन्तु इसोर मानियाखै लाइजामबो होबाय थायो लाइजामखौ नाजावलायाबालाय आरो जों मा होननो बेखायनो जोङो जोंनि माबा आनसलिकनि साननाय हिसाबै सब गामि हिसाबै जों इसोरखौ माबा जिसिबि लानानैबाबो उरखावनानैबाबो होखारगोन बे लासित बसुमतारीया दाबो गोसोआव दं बे सुक्तियाव लासित बसुमतारीया सायखर खालामदोंमोन बेखायनो आं गिनोबो थाङा जानो थैनाय जा रुंसारि जना बसुमतारी बिथांबो दं गबिन्दबो दं नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर
गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि।